दिनै जोङो मागो दमासिनि मुङावहाय गासै बिटिआरनि रायजो राजाफोरखौ गोजोननाय जासिहरग्रोदों। दा दिनै जोङो एक्सुवेलि गोदो गोदाय उन्दैनिफ्रायनो जों मोनबोनाय नुबोनाय जे दिनैनि दिनावहाय जोङो जानाय लोंनाय रंजानाय बेनिफ्राय मोसौफोरखौ थुखैनानै थालिर फस्लाजोंहाय जोङो जोंनि जे अनखौ माबानानैहाय होयो। बेनिफ्राय बिफां लाइफांफ्राव जोङो माबानि बेल गानहोयो, माइ जिगाबनि बेल बानायनानै गानहोयो। बेनिफ्राय जे जोंनो अबंलावरिया जे फिथाइ सामथाइखौ बुरजा होयो मानसिफोरनो जाहोनो हानायनि थाखाय, बेफोरबादि जों मोनसे फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो फालिबाय थादों बा दासिमबो फालियो। आरो बे फालिनायखौ जोंनि गासै बिटिआरनि रायजो राजा बयबो फोरबोखौ फालिबाय थानाया मोजां, बेखिनिखौनो आङो लुबैयो। आरो बेजों लोगोसे जोबनायाव आरोबाव गासै रायजो राजानिसिम माग बिहुनि बा मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिहरनानै बेखौनो आङो फोरमायनो सानो।